खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो बैसागोनि गासिखौबो गाहाम हामलायनाय जासि हरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो बैसागोखौ मोजाङैनो मोजां फालिगासिनो दं होननानै। आंबो फालिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बारगाव होननाय गामिनि बिथां प्रकाश बसुमतारी, जायबा इन्डियान आर्मियाव साख्रि मावो। बिथाङा बिथांनि बिमा बिफाखौ गामिनि गोरिब सुबुंफोरनो अनसुंथाइ होनो थाखाय खावलायनायलाय बिथांनि बिमा बिफायाबो अनसुंथाइखौ होनाय जाबाय। अनसुंथाइ महरै आलु, दालि, थाव आरो संख्रि होनाय जादों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बिथां प्रकाश बसुमतारी, जायबा इन्डियान आर्मियाव साख्रि मावो। दा नोंथांमोना बेनिनो माखासे भिडिअ क्लिप नायबानो जाबाय। जायफ्रानोखि दिनाव दिन हाजिरा मावनानै जायोमोन, दिनै मावब्ला बिदिसो जायो। माखासे गोरिब गुन्द्राफोरा मा जाहैबाय, खामानि दामानि मोनाखै, हाजिरा मोनाखै, माइरं दैरं गैया, सरकाराबो रानना रानख'नो हायाखै। बेनि बेलायाव मा जाहैबाय, जोंनि बे देशनि माखासे नौरानि नारिनि गेजेरावनो खायसेफ्रा साखरियाल दं, खायसेफ्रा बेफारि दङ, गिदिर गिदिर बिजनेस मावनाय। दा बेबायदि देशनि गिदिर गिदिर बेफार मावनाय, बिजनेस मावनाय, साखरि गोनांफोरा सुखिदारनिफ्राय लानानै बेटेलेन, आर्मि, मास्टार, इन्जिनियार, थिग बिदिनो गिदिर गिदिर साखरि मावनायफोराबो बिदिनो बाहागो गावनि मुंखौ मोनो जाय मा खालामदों, बै हाजिरा मुजिरा मावनानै जानाय जोंनि गोरिब गुन्द्रानि मा खालामदों, बोथिसे बोथिनै ओरै सहाय होलायनाय जायो। बेबायदि होलायनानै जाहाथे थांनानै थायो, बेमारनिफ्राय रैखा मोनो, देशआ बासायो, बेनि थाखाय नैबे बेब'स्थाखौ जोंनि भारत सरकारा लादों। आरो बेबायदि मोनसे जों बेखौ मानिलायनायनि गेजेरजों जोंनियाव जिखिनि आक्रान्त जादों बेमाराव, बे बेमारा जोंनियाव। लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी एरियानि देवानपारा गामिनि बिथां बाबुलाल गयारियाबो, जायबा हेडमास्टार, बिथाङाबो गोरिब सुबुंफोरनो अनसुंथाइ होदों। दा बेनिनो माखासे भिडिअ क्लिप दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। जाथ'वाखै बार' गोदान दे आंनिया जाहैबाय नङा 2 नं देवानपारा। स्कुला जाहैबाय बाथाबारि 539 नं बाथाबारि एलपि स्कुल। बेवहाय फोरोंगिरि मावो। नै दा सोरखारनि बिथोन बायदियै जा हायो अनसुंथाइ हिसाबै गामियाव सासे सानैनो जा हायो आं बेखौनो दिनै नोंसोरनो हरनाय जाबाय। आरो जाहाथे साबोन गरसे दं, दालि एसे, आलु, माइरं, साबोनजों माने आखाइ सुबाय थानांगौ। जेखि बेसाद दाङा खनले सुनांगौ, दांनायनि सिगाङाव सुनांगौ आरो दांखांनानैबो सुनांगौ जाहैदों। थाखा फैसा दांब्लाबो नोंनि बिरियानसो बा सायानो जों सुबाय थानांगौ जाहैदों। ओमफ्राय दै गुदुंजों लोंनांगौ, दै गुदुं आरो दै गुदुं फुदुंनानै बेबहार खालामबाय थानांगौ। गुसु लोंनाङा जाहैदों। थान्दा जायोब्ला गगा मोनो, बे गगाजों सन्देरफायो, बेबायदि बुंदों। आरो जाहाथे सोरजोंबा लोगो दङब्ला, लोगो लेवाफोर दंब्ला हेमसेट दाला। खाथि खाला नोंजों आंजों रायलायोबा 1 मिटारसो गोजान थानानै रायलायनांगौ। सोरबा गगा मोननाय दङब्ला, गुजुनाय दङब्ला एसे थाब हस्पिटालाव नायजानो थाखाय बोसोन होनाय जादों। साफ्रोमबो जाहाथे एसे साखाफारा जायो, बेखिनिखौनो बोसोन होदों आरो। नोंबो साबायखांबाय मोनायावनो सोलिदि मोनायावनो हर मोनायावबो जागोन हले सेखादो। फुंबिलाबा आजावदो। फुंबिलि साजावलै। Masih dulu. Munus. Munus. Ini bisa.
ओरैसो ओरै मोखां जा माथो बिथां बाबुलाल गयारी आरो लोगोसे बिथां प्रकाश बसुमतारी बिथांमोनखौ आंनि बे इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। आसा खालामो बिथांमोना सानैबो बांसिनसाय बांसिन फैसा खामायनो हाबावथों होननानै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बरानि जय।